खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआवहाय आङो नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि मोजां जिनिसनि बागै खोन्थागोन बेनो जाहैबाय नैबे नेचार श्योरनि नीम लीफ पाउडार स' बेखौ भेरियास टाइप्सनि प्रब्लेम्सआवहाय बेखौहाय यूज खालामनो हायो जेरैहाय जोंनि स्किननि थाखाय आरो लोगोसे जोंनि हेयारनि थाखाय आरो बायदि बायदि नोंथांमोना दायो बे भिडिअआवहाय आङो फारि फारि खोन्थालांगोन नोंथांमोननो माबोरैहाय बेखौ यूज खालामनांगौ आरो लोगोसे माबोरै जोङो बेनिफ्राय मुलाम्फा मोननो हायो आं बेखौहाय नोंथांमोननो खोन्थालांनोसै स' बेनि पेकेजिंआ नै बेफोरबायदि नेचार श्योरनि नीम लीफ पाउडार जिहेतु ओमफ्राय बेखौ आं यूज खालामबाय थायोखाय नै बेयो गेवखानाय ओमफ्राय बेखौहाय जुदि आङो खेवनानै नायोब्ला बेयावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन माखासे सार्टिफिकेट नै बेयो जिहेतु बियो नेचार श्योरानोखा नामा ओमफ्राय बियो एकदमबारे नेचारेल जिनिसफोरजोंहाय बानायजानाय माखासे जोंनि मानसिफ्राथ' बयबो नेचारखौहाय इसोरजोंनो रुजुखायो नङा होमबा स' बे इसोर हरनाय जिनिसफोरजोंनो बे जिनिसखौहाय बानायनाय जादों जाहाथे जोंनि स्किननि बा जाहाथे जोंनि स्काल्पनि हेयारनि प्रब्लेम्सफोरा मोजां जायो बेनो मोनसे नेचार श्योरा मोजां खालामनानै होदों जोंनि थाखाय ओमफ्राय बेयावहाय नोंथाङा नै मोननो हागोन नेचार श्योरनि र'ज वाटार नै बेखौहाय मोननो हागोन आरो लोगोसे नै बेखौहाय मेजारमेन्ट खालामनो थाखाय बेखौहाय मोननो हागोन नै बेयावहाय बिदि थायो आरोना आं बेखौ यूज खालामखांनाय नालाय नै यूज खालामखांनायखाय ओमफ्राय बेयावहायनो नोंथांमोना नीम लीफ पाउडारखौहाय मोनगोन बास बेनोसै आनबक्सिं खालामनानै देखायखाबाय आङो मोनफागोन नोंथांमोना बेयावहाय स' बेयावहाय हाउ टु यूज होननानै लिरनाय दंखायो नै गोजौआवहाय स' बेयावहाय नोंथांमोना मानि थाखाय माबोरैहाय यूज खालामनांगौ सबनिबो माबाया स्टेप बाय स्टेप आलादा आलादा ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना खेवनाय लोगो लोगो मोननो हागोन माने बेयावहाय केमिकेल्सआनो गैया आरोना बिराद मोजां प्लान्ट बेस्ड प्रडाक्ट आं दहायनो होनखादों जिनिस बियो जिहेतु कालारबो एडेड गैया आरो लोगोसे प्रिजार्भेटिभ्सबो एडेड नङा आरोना बिराद मोजां बेखौहाय हेयार एन्ड स्काल्पआवहाय यूज खालामनो थाखाय माबोरै मा खालामनांगौ बेखौ लिरनाय दंखायो आरो लोगोसे एक्ने पिम्पल्स एन्ड अइलि स्किनावहाय बेखौहाय माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौबो बेयावहाय मेनसन खालामनानै होनाय दंखायो आरोना नै बेफोरबायदि हेडलाइन होनानै ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोना बेखौ हेयार ग्रोथ फर्मुलानि थाखायबो यूज खालामनो हायो आरो लोगोसे ब्लाड पिउरिफाइबो खालामो मयस्चराइजिं पेक जोंनि स्किनखौ मयस्चराइज खालामनो थाखायबो बेयावहाय बे नीम लीफ पाउडारखौ जोङो यूज खालामनो हायो आरो लोगोसे फेस मास्कबो बानायनो हायो आरो स्किन इनफेक्शन जेब्लानोखि जोंना स्किना इनफेक्शन जायोना अब्लानाबो बे नीम लीफ पाउडारा बे जिनिसनि थाखाय बिराद हेल्पफुल गेस्ट्रिक जानायावबो बा उदै सिङावहाय माबा मोनसे लेथ्रा बा एम्फौ इफोरबायदि जानायावबो नैबे नीम लीफ पाउडारा बिराद हेल्पफुल आरोना क्लिन खालामजोबो स' बियो ओरैबायदि मोजां नोंथांमोना नुनो मोनगोन ओरैबायदि बेनिफिट्स दङ बेनिफ्राय मोनसे मोननै मोनथामल' नङा गोबां नै बेफोरावबो नुनो हागोन नोंथांमोना हेडलाइन्स होनाया नै बिदि ओमफ्राय बेयावहाय माबोरै यूज खालामनांगौ बेयाव लिरनाय दंखायो स' गाइस आङो दायो यूज खालामगोन बे नेचार श्योरनि नीम लीफ पाउडारखौहाय मयस्चराइजिं पेक हिसाबैहाय स' बेयावहाय लिरनाय दङ जे मयस्चराइजिं पेक हिसाबै माबोरैहाय यूज खालामनांगौ होननानै बुङोब्ला नीम लीफ पाउडारखौहाय हानियावहाय मिक्स खालामनानैहाय जोङो मोखाङावहाय 3 to 5 मिनिटसो एप्लाइ खालामनानै दोननांगौ ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो मोखांखौ सुनांगौ अब्लानो जोंनि स्किना बिराद मोजाङै मयस्चराइज जानानै थायो आरो लोगोसे बेखौहाय सप्तायावहाय अनलि खेबनैल' यूज खालामनांगौ आरोना खेबनैल' बेनि बारा नङा स' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आङो दायो दिन्थिनोसै नोंथांमोना नायनानै लादो आङो नै नेचार श्योरनि नीम लीफ पाउडारखौहाय नोंथांमोना नुखाबाय पेस्ट बानायनानै लाबाय आङो हानिजों मिक्स खालामनानैहाय दायो आङो बेखौहाय एप्लाइ खालामनोसै मोखाङावहाय नै नोंथांमोना नुदों
आं ब्रासखौ लायनो बाबाय रुमाव ओंखायनो आङो आखाइजोंनो एप्लाइ खालामबाय नोंथांमोनाबो जुदि आखाइजों कम्फर्टेबल नङाबा ब्रास इउज खालामनो हागोन ब्रास इउज खालामनानै नोंथांमोना मोजाङै लानो हागोन बेखौहाय फुनखांनानै लाबाय बेखौहाय 3 to 5 minutes दोननानैहाय दैजों आराम सुनानै लानोसै ओमफ्राय बेनि उनावनो आंनि मोखाङा एकदम मयस्चराइज मोजां मयस्चराइज जानानै थागोन स' नोंथांमोननि स्किनाबो जुदि ड्राइ ओमफ्राय बोरैबा जादोंबा बेखौहाय इउज खालामबानो जाबाय नेचार श्योरनि नीम लीफ पाउडार नोंथांमोना नुदों माबोरैहाय मोजां ग्ल' जादों मयस्चराइज जादों नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपशनावहाय आरो लोगोसे कमेन्ट सेक्सनावबो आङो बे प्रडाक्ट्सनि लिंकखौहाय कमेन्टखौ पिन खालामनानै दोनखागोन नोंथांमोना थाबनो थांनानैहाय नोंथांमोना अर्डार खालामदो आरो लोगोसे बाहायदो मा प्रब्लेम्सआव बाहायदो बेयो नोंथांमोननि गोसो स' थेंक इउ स' माच